बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी उफ्रे बिआर फेरेंगा बिथांनि सायाव आं फंनैसो भिडिअ लानो नागिरदों। मानो होननानै बुंबा बिथाङा थांनाय जेनाखि बिटिसि इलेक्शनाव 14 नं चिरां दुवार 14 नं चिरां दुवारावहाय देरहानानै सासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि सासे इएम जादोंमोन। दा फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम जानायनि बेलायावहाय ओरैबायदि जाबाय बियो गावनो 14 नं चिरां दुवारनि बा 14 नं चिरां दुवारनि दाना खोथाया जाहैबाय मा 14 नं चिरां दुवारावहाय गावहादि देरहाला गावहादि जेनसिगोन रायजो राजाफोरखौ नायला बे हिसाबै माने गिनानै बे सिटखौ गुबुननो एंगारनानै आं खोनादों बावखुंग्रियाव गेलेहैनो डिक्लेयार जाबाय होननानैहाय। दा बेयाव साननो गोनाङा बेनो गावनि जेनाखि जायगाखौ गारनानै गावनि बिथाखौ गारनानै गुबुनाव गेलेहैनाय माने बियो आरो गावनि जायगाखौ थगायनानै गावनि जायगाखौ माने रायजो राजाफोरखौ थगायनानै बिसोरखौ नायनो हायैनि थाखायहाय बिसोर आंनो भट होनाय नंला बेखायनो आं बिनिफ्राय दोरोदनो खारनायानो मोजांसै होननानै बिथाङा बावखुंग्रियाव खारनानै थाहैदों। दा रायजो राजाफोरनि सिगाङाव ओरैबायदि बुंफ्लादों नोंथांमोना खोनासंना आङो 14 नं चिरां दुवार खनसे बियाबनिफ्राय जुदि आं एक्जिस्टिं दासिमबो आं इएमब्लाबो आं बेखौ खाम्फा बरगयारी बिथांनो सेक्रिफाइस खालामदों। ओरैबायदि बुंफ्लादों बियो मा होननानै बुङो खाम्फा नोंसोरलायनो हगारगारलायबाय गावनि बे 14 नं चिरां दुवार। दाना आं बेयाव कुइसन खालामनोसै बिथांनाव बै नोंनि उसुंसे थानाय नोंनि गामिसे थानाय नोंनिनो जायगा नोंनिनो एखे समस्ति नोंथाङा बिसोरखौ नायदोंना? नोंथांनि जेनाखि 14 नं चिरां दुवार नोंनि उसुंसे बिथांमोनहा जोंनि बे आलांगि बिसमुरि आलांगि ओनसोलाव फैनानै माइरं मागि फैयो। जोङो सोङो बिसिनाव बबे जायगानि बेंटलनि होमबा बेंटलनिबा बे फेरेंगाया नोंसोरखौ नायथारो नामा? होमबा बिसोर मा होनो न' गोजौ माबानानै जेन'बा वाल होथेनानै दरजा माथेनानैसो सिङाव थायो जों बेखौ सानसे नेबाय बायबाबो जों मोननो थाङा। दिनै मा फोरमायफैखो बिसोरो ना फोरमान नांगोन नामा? फोरमान नांगौबा आं खेबनानै होगोन बिसोर गाबोन समफोरनो फैलायगोन मासाव खनसे खननै खनथाम बेबायदि फैयो बिसोरो। होमबा बिसोरो नोंथांनिनो समस्तिनि नङा होमबा नोंथांनिनो समस्ति आरो नोंथाङा बे जायगायाव फैनायाहाय 2009आव नोङो सिमन साखरिनिफ्राय फैदों सार। ओमफ्राय आरो दिनै बेनि बेलायावहाय बावखुंग्रियाव गेलेनानै देरहायोबा बै बावखुंग्रि ओनसोलना दिनै नोंनिसिम बोरै थांगोन? नोंहा दि रेकर्ड दंसै दिनै नोंनि उसुंसे मानसिखौनो दिनै नों नायाखै बिथांमोनहानो जोंनि बे जर्दानपुरावहाय माइरं मागि फैयो फैसा मागि फैयो बे ओनसोलनि हिनजावसाफ्रा। होमबा नोङो दिनै बावखुंग्रिनिया एसे गोजान थांनानै नङा होमबा नोंनाव सोरबा लोमजागोन सोरबा साजागोन इसिबां खस्थ'जों थांगोन थाखा फैसा गारनानै नोंखौ लोगो मोनहैयाब्ला बा नोंखौ लोगो मोनसेयावबो नों जुदि थाइसेबो हराब्ला नङा होमबा होमबा बै बावखुंग्रि ओनसोलनि जेनाखि सोद्रोमाफ्रा बावखुंग्रि ओनसोलनि जे समस्तिनि जेनाखि भटार्सफ्रा बेखौ नोङो दुखु होनाय जाया होनबा? दुखु होनाय जाना जाया सार? बेखायनो बावखुंग्रि ओनसोलाव थांनाय माने नों जेननाय। बेखायनो आं नोंखौ माने नोंनि जायगायावनो गेलेनानै नोंखौ देरहासार जाजानो आं लुगैयो। मानो होनना बुङोबा नोंबो सासे गोख्रों सासे एनडिबि आरो साफ्रोमबो एनडिबिखौ नायग्रा बयनिबो केस गानायनिफ्राय बयनिबो कर्ट कसारिनिफ्राय लानानै बयनिबो जेनाखि जानाय लोंनायनिफ्राय लानानै एनडिबि सोद्रोमाखौ नोंखौ नायग्रा होननानै आं मिथियो। सानसेखालि आंबो बिदोंमोन नोंनाव सार नाथाय नोङो गैयालै साराय होनना बुंबाय नोङो। आंखौबो नायहरदों गैयालै साराय माने नायहरनाय नङा होमबा? गैयालै साराय होनना बुंहरबाय आं नोंनाव फन बाय फनजों कल खालामदोंमोन आं बुंनानैबो आं सिनायथि लाखादोंमोन नों बेखौ नङा होननानै बुंनो हाया नङा होमबा? दा बे हिसाबै बै बावखुंग्रि ओनसोलनि रायजो राजाफ्रासो नोंखौ फोथायगोन। नोंनि जेननाया बेखायनो खाथां। जाय मानसिया मोजां जाय मानसिया जात गियान गोनां जाय मानसिया गावनि रायजो राजाफोरखौ गावनि भटार्स बादिल' बाहायालासिनो हेफाजाब होगोन बे मानसिया मालाबाबो गावनि समस्तियाव गेलेयालासिनो गुबुन गुबुन जायगा नायगेरा। बेखायनो आं बुङो नोंथांखौ नोंथाङा नोंनि समस्तिखौ मा जाहोननि थाखाय गारखो मानि थाखाय गारखो मानब गेदेर फेरेंगा सार नों मानि थाखाय गारखो? निस्सय बेयाव साननो गोनां नङा होमबा सार? साननो गोनां नङा होमबा?
नोंनि ओनसोलनि नोंनि समस्तिनि रायजो राजाफ्रा नोंनि केरेक्टारखौ मोजां मोनला नोंखौ फसायला बेखौ नोंहा गोसो सिंजों साननानै दंगासिनोखा मिथिनानै दंगासिनो नों सासे पलिटिसियान हिसाबै मानो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आं नायासै दिनै भट जेनाखि भट जानाय समावसो आं बिसोरनाव भट बिहैयोबा आं भट मोनगोन ना बिसोर निश्चय आंनाव थुगोन ना नोंहा बेखौ गोथौयै सिन्था खालामनाय दङ दा बे हिसाबैनो नोंहा गावनि समस्तियाव पावार गैयै गावनि समस्तियाव भेलुलेस गावनि समस्तिखौ नेग्लेक्ट खालामनानै गुबुन गुबुन नागिरनांनायनि जाहोना उद्देश्यआ बे आरो बैसोरथ' गोजान जायगानि आंनावथ' बिसोर फैनो हाखानाय नङा नोंनि पलिसिया बेब्रा नोंखौ मा होननानै बुंगोन जोङो जेन'बा नोंखौ मा होननानै बुंगोन आं बेखौसो बुंहरगोन नोंथाङा बुङो इउटुबारफोरा बेबादि माने ओरैबादि जोंखौ माबा खालामगासिनो दं नाथाय सैथोखौसो बुंगोन ना जोङो सैथोखौसो बुंगोन आंबो सासे इउटुबार हिसाबै दा उफाय गैयैयाव आं इउटुबार जानांबाय नङा होमबा गोदोनिफ्राय इउटुबार जायाखैमोन नाथाय आंथ' सैथोखौसो बुंगोन ना आं थगायना बुंगोन नामा रायजो राजाफोरनि खुसियानो जोंनि खुसि रायजो राजाफोरनि सान्थियानो जोंनि सान्थि नोंनि गोसोआव बेबादि साननाय दङ नाथाय जों साननाय दङ जोंनाव सिन्था दङ जोंनाव सिन्था धारनाया दङ मानो जेरैबायदि जोङो रायजो राजाफोरनि थाखाय नांनानै मावनानै नङा होमबा फैनाय हिसाबै जेसेबांनाखि जोंनि बर' जाथिया जेसेबांनाखि जोंनि ट्राइबेल माहारिया जेसेबांनाखि जोंनि सिख सिदुला जेसेबां बासायजागोन जेसेबां रैखाथि होजागोन एसेबांनाखि जोंहा सिन्था धारनाया दङ बेखायनो जोंनि सिख सिदुला जेरैबाबो बासायनांगौ नोंखौथ' आं बुंगोन ना नोंथाङा दिनै बबेबा हादानखौ होग्रा नङा होमबा बे हादान ओनसोलाव आंनो भट होखाला नों बेखौसो गिगासिनो दङ नोङो उमुगनो हगारना होदों खाम्फानो हगारना होदों हगारनानै होनानै आं गुबुनाव गेलेनोसै आं देरहाखागोन बे नङा नों गावखौनो गिनाय दङ जेनगोन होननानै नाथाय नोङो गावनि खाफालखौ बावखुंग्रियाव फैनायजों लोगोसे गावनि खाफालखौ नों दानलानानै लाबाय नोङो गावनि समस्तिखौ नायालासिनो गुबुन समस्तिखौ बोरै नायफैगोन बावखुंग्रिनि रायजो राजाफ्रा खि जाम्बा बावखुंग्रिनि बे मुस्लिम भाइफोरा खि जाम्बा नङा होमबा नों बेयाव मुस्लिम भाइ गैयिखायसो नों देरहादोंमोन नङा होमबा दिनै जेनाखि कारापसन खालामदों जेनाखि समायसा खालामदों सोरखौ खालामदों बिसोरो बर'जों मुस्लिमजोंखौ नङा होमबा सोरबा आदिबासिखौ खालामदों हयथ' नोंथांनि ओनसोलाव आदिबासिया बारा दंमोन जानो हागौ नोंथ' मावाखिसैना मानव गेदेर फेरेंगासार नों बेखौ गोथौयै सिन्था खालामनाया मोजां आं सिदा बुंहरबाय बेखिनिखौ बुंनानै आङो दोनथ'